बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि बिपिएफआनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हायगोन मोनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै आङो पलिटिक्स भिडिअ लाबोनायनि सिगां मोनसे बाथ्राखौसो रायजो राजानि सिगाङावहाय बेखेवनानै बा बुंफोरनानै होनो सानदों जोङो ओरैबायदि दुखुनांथाव बर' हारिनि गेजेरावहाय माखासे नेमखान्थिखौ नुदों रायजोफोर गोदोनि समावहाय बे नेमखान्थिखौहाय सोलिबोबाय थानाय जोंनि बर' हारिनि समाजाव जोङो नुबाय थादोंमोन माखासे हिन्दु समाजावहाय दासिमबो बे नेमखान्थिया दंगासिनो दङ दा नोंथांमोना नुखादों बेसेबांबो गाबै सासे गथ' गोनां हिनजावा फाथैलाय बिसिया होननानै बुंसेयावबो गामिनि रायजो राजाफ्रा जुबुर जुस्ति फाथैलाय बिसिनानैहाय होनायखौहाय जोङो नुनो मोनदों खोनानो मोनदों जे बेयावहाय 12 लाख रांनिबो खोथा खोनादों जोङो फारसेथिं साननानै नायोब्ला ओरै फारसे रायजो राजाया गाज्रिखौहाय फोसाबनानैसो होनांगौ नाथाय रायजो राजाया मा खारनैहाय बिसोर सानैनि जुलिखौहाय सिफायनानै होखो आं नैबेखौसो आसरित मोनदों रायजोफोर जेराव आइजोआ गाबै ओरैबायदि बुंदों आंनो फाथैलाय बिसिया अब्ला बे जाथायखौ नुनानैबो बेबायदि बुंनायखौ खोनासेयावबो गामिनि रायजो राजाफ्रा एसेबो खोनासङाखै मानो रायजो राजाफ्रा बेखौनो नुनानै मोजां मोनदों नामा फाथैलाय बिसिनायनि नेमखान्थिखौहाय बेवहाय मा मिनिं दङ फाथैलाय बिसिनायावहाय दिनैसिमबो नैबे 5G मुगायावबो जुदि जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि एसेबां अनागारि खामानि मावनायखौ जों नुदोंब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि सोलायनाया बहा रायजोफोर जों बर' हारिया सोलायनो रोंनांसिगोन दा बेखायनो आं सानदों बिसोर बायदि खालामग्रा मानसिफोरखौहाय आयेन मथे साजा होनांगौ रायजोआनो जबरदस्ति बे खामानिखौ मावहोदों दा बेखौसो जोङो नुदों ना मा साननो रायजोफोर नोंथांमोना दानिया फै जोङो बिपिएफ पार्टीनि माखासे बिपिएफखौ सापर्ट खालामनानैहाय गामि गेजेर लेक्सार होबायग्रा बिथांमोननि बाथ्राखौहाय जोङो एसे खोनासङि गिबियाव नोंथांमोना बिक्रम दैमारि बिथांनि बाथ्राखौ खोनासं मा बुंदों কারণে 1500 কোটি পয়সা দেওয়া হোক ভালো হয়েছে হ্যাঁ কি আপনাদেরকে এই কিবা চাকরি পাইছে তোয়ালে যদি হাত চাকরি মারিছে হ্যাঁ মই কোৱাৰ কাৰণে হ্যাঁ দিল্লী 15 নৱেম্বৰ দিল্লীৰ এজন ডাঙৰ নেতাই কৈছে सोलायनो रोङा बिसोरो मिथिबाय दा जिबनावबो सोलायनो रोङा बिसोरो बिक्रम दैमारिखौनो होन कास्टम बसुमतारीखौनो होन आरो गुबुन सासे आइजो दंबावो बेखौबो आं दिन्थिगोन बिसोर जिबनावबो सोलायनो रोङा मिथिबाय दा रायजोफोर बिथांमोननि पार्टिया खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म हाबनायनि थाखायनो ओरैबायदि ग्रुपआनो पार्टियानो घाबरायगासिनो दङ मा बुंगोन मा बुङा जेरै हाग्रामा महिलारि सारा कन्ट्रल खालामनो हायाखै थिग बेबायदिनो साफ्रोमबो बिपिएफनि मावथिफ्रा खर' गाज्रि जाजोब्बाय रायजोफोर मिथिगौ साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खर' गाज्रि जाजोब्बाय दानिया फै नोंथांमोना नैबे बाथ्राखौ खोनासंलाय सासे आइजोआ उदालगुरिनिफ्राय मा बुंदों
दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो बिपि पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोरो इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो इउपिपिएल सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आखा आंथ' बेंग्रा बेंग्रि जाजोबनायसो नुदों मेडाम सिगां जेरै नोङो बाथ्रा बुंदोंमोन दाबो बेबायदिनो बुंदों नैबे 5G मुगा जासेयावबो नोंसोर बायदि मानसिया दाबोनो बेंग्रा बेंग्रियैनो दङ नोंनि बुंनाय रावाव खोनासंनानै आङो ओरैबायदि बेंग्रि मोनदों आं लाजिनायबो मोनलायलाङो नों बायदि मानसिनि रावखौ खोनासंनो बै समावबो नोङो बेबायदिनो बेंग्रि भाषायैहाय राव बुंदोंमोन नङा होनब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना मिथिखागौ थेवबो आङो बे भिडिअखौहाय आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनानै होबाव बै समावबो बियो इउपिपिएलखौ मोजाङै रायदों रायजोफोर जानो हागौ बिपिएफनि एसे मोनजादों बिनि थाखायनो बै समावहाय इउपिपिएलखौ मोजाङै रायदों नाथाय दानि जे रायजो राजाफोर नैबे समावहाय बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो दानि मानसिफोरखौ थगायनो हाला प्रमद बर'आ मा मावदों मा मावाखै रायजोआनो नुगासिनो दङ आरो मा मावनो थांखि खालामदों बेखौबो रायजोआनो नुगासिनो दङ जुदि नङाब्ला मानो खाम्फा बरगयारिमोन चन्दन ब्रह्ममोना हाबखो आरो मानो इसेबां एमएलएफ्रा इउपिपिएलआव फैजोबखो सासे सानै दंबावो बिसोरबो फैनायनि लामायाव दङ सासे मानसियाथ' उल्थासो बुंफिननायखौ जोङो नुखादों आं बेखौ बुंलिया नोंथांमोना भिडिअ नुखाबाय दा बेखायनो आं होनदों बिपिएफ पार्टिया इउपिपिएल पार्टिनि खामानि मावनायखौहाय कन्ट्रल खालामनो हायैनि थाखाय आबुल थाबुल ससियेल मिडियायावहाय बखिलाबायनायखौसो जोङो नुदों साफ्रोमबो बिपिएफनि मावथिफ्रा हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि नंखाय बाखाय जानला मोनला बाथ्रा बुङो थिग बेबायदिनो साफ्रोमबो बाथ्रा बुङो बिक्रम दैमारिखौनो बुं नोङो कास्टम बसुमतारिखौनो बुं नोङो प्रहलाद ब्रह्मखौनो बुं नोङो आरो गुबुन गुबुन माखासे मावथिफोरखौनो बुं गासैबो सेम सिबा जेरै बाथ्रा बुङो बेबायदिनो फल' खालामजोबनायखौ आं नुदों रायजोफोर नंगौना नङा रायजोफोर जोबोद लासिंसिं एसेथ' मोजां बाथ्रा बुंनो सोलों रायजो राजानि सिगाङावहाय एसे माखासे डेभेलपमेन्टनि माखासे खामानि मावनायनि बाथ्राखौथ' खमसे खम स्टेजाव गसंनानै बुं एनि टाइम नन स्टप बिसोरो केम्पिं खालामगाफ्रोमबो इउपिपिएलखौ रायनायनि अनगा गुबुन बाथ्रा जेबो बिथांमोननि गोसोआवहाय साननाय फैया आरो बिसोरो मालाबाबो केम्पिंआवहाय मोजां बाथ्राखौहाय साननो रोङा खोमा होननानै आं सानबाय थादों रायजो सोरखौबा लाजि फोनांनाय सोरखौबा थांखिनानैहाय बाथ्रा बुंनाय माबा मोनदोंनो मोनाखैनो दा नोंथाङा नुदों दा बिक्रम दैमारिया मा खोथा बुंदों मात्र फैसानिल' बिसिनि खुगानिफ्राय बाथ्रा ओंखारदों साख्रि बाख्रि फैसानिल' बिसिनि खुगायाव अराय सम जोङो सोदोबखौ खोनायो रायजोफोर बिपिएफनि सिबानो होन बिनि मावथिफ्रानो होन मात्र मोननाय मोननैखौल' बाखि जेबो हारिनि थाखाय मावनायनि डिसिसनानो गैया बेखायनो आं सानदों जेबो एजेन्डायानो गैया खोमा मात्र देहायोब्ला रांखौ मोननानै राननानै जानो मोनगोन बेखौल'सो हास्थायदों खोमा होननानैहाय आं सानदों रायजो ओरैनो बेखार नङा नंखाय नङा रायजोफोर आंबो ओरैनो भिडिअखौ बानाया नंगौ बाथ्राखौसो आंबो भिडिअ बानायनानै होयो रायजोफोर बिसोरो जेसेबांखि हख्रावबाय थाया मानो रायजोआथ' नुदोंना मा मावदों मा मावाखै दिनै जोबोर घाबरायदों प्रमेला रानि ब्रह्मखौनो होन
ओरैहाय नोङो कास्टम बसुमतारीखौनो होन बिक्रम दैमारिखौनो होन सोरबा सोरबा लिडारफ्राखौनो होन जोबोद घाबरायदों रायजोफोर आरो नेरसोन बर'खौहाय ओंखारनायनि बाथ्रा बुंनायावहाय बिथाङा ओरैबायदि गावखौहाय थिफुला दिन्थिनायखौबो जोङो नुनो मोनदों नायनोसै समा सफैदों मा जामारो ना मा बुङो रायजोफोर बिथाङाथ' ओंखारहांखाबाय दा जानो हागौ बिथाङा खाम्फा बरगयारी साहजों रायलायदोंमोन नाथाय बियो गावखौनो थिफुला दिन्थिदों बियो दा ओंखारा होननानै बुंदों बेखौ जों खोनाखाबाय रायजोफोर पलिटिक्सनि भिडिअआ बिदिनोखासै मोजां मोननाय गाज्रि मोननाय नाथाय जाय बाथ्राया थार बेखौ रायजो राजाया सायख'ब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सोरनिबा थाखाय गाज्रि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि